आं फिसौखौ आरो बिहामजोखौ माजों जाहोनो माजों फिनो गोदोनिफ्रायनो जोंनि बर' हारिया आन्दलन नांबोबाय थादों बड'लेण्ड नांगौ होननानैहाय दा दिनैहाय बिथां जोंसार मुसाहारि आरो लोगोसे आदा सासे दंबावो बिसोर सानैखौहाय ULB नि सोद्रोमा होननानै दिनै एनकाउन्टार खालामनाय जादों दा एनकाउन्टार खालामनायनि रिजोना मा जोङो बेखौ दिनैसिम मोजाङै मिथिया आरो जोंनि जे जाय GP सिं दङ एडिशनेल SP बिथांनि स्टेटमेन्ट होनायखौ आङो थोंजोङै बुंनो सानदों बेयो फेक एनकाउन्टार बियो जोंनि बर' हारिखौ फोजोबनायनि लामायावसो लांगासिनो दं आरो आङो माखासे जाय मन्त्रि नेता लिडारफोर दङ जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारनि सिगां गोसोखौ सोंनो नाजादों जे बिथाङा दिनैहाय बर' हारिनि थाखायनो गोदोनिफ्रायनो नांबोदोंमोन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट हिसाबैहाय गोबां नांबोदोंमोन जाहाथे जोंनि बर' हारिनि जाय फिसाफोर बिसोर पुलिसनि गुलिनि टारगेट जानाङा आरो रावबो जाहाथे जोंनि बर' फिसाफ्रा जाहाथे रावबो थैग'नाङा पुलिसनि गुलिनि शिकार जानाङा बिनि थाखाय बिसोरो नांबोदोंमोन बिथांमोननि नांबोनायाव जोंबो हेफाजाब होबोदों जोङो हाजारखिनि आन्दलन खालामैबाबो रेल साइडजों जथे रेलवे स्टेशनाव जथे हाइवे जथे आरो हाजासे जोङो कलेज इउनिभारसिटिनिफ्राय थाइसे थाइनैबाबो जोङो डनेसन लायै बे बड'लेण्ड मुभमेन्टआव सापर्ट खालामफादोंमोन आरो जोंनि बे दिनैनि आदा जोंसार मुसाहारियाबो प्रमद बर' सार बिथांनि आइडिय'लजिखौनो फल' खालामदोंमोन बिथाङा आन्दलन खालामनाय समाव बुंदोंमन डु अर डाइ फर बड'लेण्ड मोनाबा जों जिराया दा दिनै जोङो नुनो मोन्दों बिटिआर सुक्ति जालांनायनि उनावहाय जोंनि जाय NDP आदाफोर दङ गासिबो फेक्सननि गासिबो गुलाय गुजाय जानानै दङ आदामोनहा गनायथाव मोनाखै आरो बिथांमोनहा न'खर संसार सालायनो थाखाय जे मोननांगौ सुबिदा बेखौ मोनाखै जायनि थाखाय बिथांमोना थांदोंमोनबाबो नंगौबाबो नङाबाबो ULB नि सोद्रोमा जानानै थांदोंमोनबाबो बिथांमोना हारिनि थाखायनो थांदोंमन दा हारिनि थाखायनो थांनायावहाय बेखौ फानदायनानैबाबो रुंसारि खालामलांबाय आरो मोनसे खोथाबाव जोंनि जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो जोंनि माखासे बर' फरायसा आफादनि जाय सिनस्रि आफाद होननानै जोङो बुङो आरो बिसोर आफादगिरिफोरा दिनैहाय मानो सिरि दङ बिथांमोना मा पलिटिकेल लिडारफोरजोंहाय बायजाजोब्बाय नामा दिनैहाय बर' हारिनि सासे बर' फिसा आरो बेजों लोगोसे आदाया दिनैहाय रुंसारि जानानै थांबाय बिथांमोना मानो फैनानै बिसोरखौ मान बावफैयाखै बिथांमोना बिसोरनि न'नि सुखुखौ मानो दिनै नायफैयाखै दाखालि समावसो थांबाय थानाय समाव बारा गोबाव जायाखै मास मोनसेनि एसे बारा जाबाय बिथां लाभलिना बरग'हाय बिथांनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा उदालगुरि क'क्राझार चिरांनि इउनिटआवहाय आलारि बाथि सावनानै आर'ज गाबदोंमोन।